Hey guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय लोगोफोर। गिबियावनो आं गोरबोजों बयखौबो खुलुमहरबाय। आङो आसा खालामो बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दोङो। आङो इसोरनि माखासे बा बोराइ बाथौनि माखासे बोसोनफोरखौ सेबखांनानै इसोरनि सायाव दोंसे खन्थाइ लिरदों। आं बेखौनो ओरैनो लिरनानै दोनस्लायस्लाय भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव फरायथिनानै शेयार खालामनो होननानै सानदों। नोंथांमोना मायबाफोर बे आंनि खन्थाइ फरायनायाव गोरोन्थि जायोब्ला निमाहा होबानो जाबाय। आरो बे खन्थाइनि मुंखौ दोनदों आं फोथायथि। आसा खालामो नोंथांमोना बयबो जोबजासिम खोनासंलांगोन होननानै। बिदिब्ला आं खन्थाइखौ फरायथिनो सिगांबोबाय। फोथायथि। सैथो आरो गुरै आखुआनो दोहोरोमनि गहेना। गोसो गैयै जिउफोरखौ बोलि होनानै मानसिया इसोरखौ मोननो हाया। लुबैनाया जेसेबांनो बाङो एसेबांनो गोजोन गैयै जालाङो। औ, लुबैनाया जेसेबांनो बाङो एसेबांनो गोजोन गैयै जालाङो। बेखायनो लुबैनाया मोनसे फाबसो। जेसे हागौ एसेबां सिबि, नाथाय खबरदार सिबिजानो गोसो माब्लाबाबो गोसो दाजा। मुलुगनि सासेल' बिगोमाया इसोर। बेनिखायनो इसोरनि अनगा रावखौबो गिनो नाङा। जों बयबो मिथिगौ जिउआ जोंनि साननैल' थास'लायनि दै बायदिसो। गंसे नख'रखौ सामलायनो थाखाय बिगोमागिरिनि गोनांथि जायो। थिग बिब्दिनो जिउखौ दैदेननायाव सिगांग्रो नांगौ जोंनो फोथायथि। नों गोथां जिउ लानानै इसोरनि सोमोन्दै एसेब्लाबो बुंथारनो रोंनांगोन। जेब्ला नों इसोरनि सोमोन्दै बुंनो रोंगोन, अब्लासो नों गावनो फोथायनाय थागोन। सोरगो मोरथो फाथाल नोरोगनि बिगोमाया इसोर। दोहोरोमसुलाफोरनि थाखाय सोरां आरो अनागारिफोरनि थाखाय खोमसि इसोरा थिनानै दोनखायो। जाय इसोरखौ फोथाया, जाय इसोरनि बोसोनखान्थिखौ मानिया, बिसोरो अनागारि, फोथायखेबस', थगायसुला। बिसोरखौ साजा होयो इसोरा। ओंखायनो जिउ दैदेननायाव नांगौ जोंनो इसोरनि सायाव फोथायथि। आंनि खन्थाइ फरायनाया बेखिनियावनो एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना बे आंनि खन्थाइ फरायनायखौ खोनासंनानै एसेब्लाबो गोजोननाय मोन्दों आरो माबाफोर गुमुर मोनदांदोंब्ला कमेन्ट सेक्सननि गेजेरजों खोन्थाहरनो दाबाव लोगोफोर। कमेन्ट हरोब्ला आङो मोजां मोनगोन। दा भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट एन्ड शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव आं लोगो मोनलायसिगोन। नोंथांमोना आरो आंनि भिडिअखौ अनसायोब्ला आरोबाव आङो नोंथांमोननि गेजेराव खन्थाइ लानानै फैबावगोन। आंनि खन्थाइ फरायनायखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन। थेंक्स फर वाचिं। टाटा बाय बाय।